Ya, प्रसाद माथो बाबानि खिखौ तारमाने फुजि जानायाव लगायबा हामोनो माथो फुरु जानायफोरावबो हामोनो खोनानो मोनदों। हाय लोगोफोर, आं इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जों दा थांगासिनो दङ सिब्रुबारियाव एसे बेरायनो मादैमोननि न'आव। मादैलानि न'आव माने इन्डियानि पुरा लास्ट न'खर होनना बुंजायो आरोना। बेनिफ्राय जा मोनसे बाटाबारि होननाय रिजार्भ फरेस्ट दङ बे इन्डियानिनो। ओमफ्राय बेनि उनाव दङ भुटान बर्डार, ओजा भुटानानोसै आरो। ओमफ्राय आंजों थांफादों दा आंनि लोगो देवालायरन, ओमफ्राय उनथिं दङ उपर्ब सार, बिथाङा सासे टिचारबो। जों दा थांगासिनो। थुदो बिदिब्ला ब्लगखौ एन्जय खालामलांबाय थादो। जों दा थाव सोनो नागिरदों। बरबरि मोनबाय, थाव दिफु गोदानाव थाव सोनो नागिरदों। थावनि दामा बेसेबां जाखो? 95 जाबाय। एसे खमायदों थावनि दामा। दाख्लै 106 थाखामोन। थेंक गड गारि सालायनो हासिगोन बायदि। आंथ' सानबाय माने गारिखौनो सालायला दिनैनिफ्राय एकदम सोना दोनसिगोन। 600 यान जा जोबोर मोजां। पेट्रल है ना भैया? पेट्रल। थाव सोखांबाय, दायो थांसै। जों दा बरबरिनिफ्राय साहाजों थांगोन। 20 किल'मिटारनि उनाव मोनगोन निकासि। निकासिनिफ्राय सोनाबाजों एसे थांनानै साहा दावखोबा मोनगोन मादैमोननि न'। नै बेनो जाबाय निकासि कलेज। ओमफ्राय ससे थांबावनानै मोनसिगोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि जेल। दासो बानायगासिनो दङ, कमप्लिट जाथ'वाखै। नै बेनो बाक्सा डिस्ट्रिक्ट जेला। नायदो लोगोफोर। जों दा फैनानै दुमनि मोनफैबाय। गोबां मानसिफोरा साहा बागानाव खामानि मावनानै फैगासिनो दङ। नै दा ब्रिजखौ बारबानो मोनबाय मादैमोननि गामिया। नायदो लोगोफोर, पुरा गय बागान बानायनो नागिरदों बेनि मानसिफोरा। बेसेबा बुरजाखा। हरै गोबां बुरजा हालदैनि आबाद मावदों। ओमफ्राय जों दा बे लामाजों थांगोन। फाग्लासो लामायानो गैया, फोथारनि लामाजों थांनो नागिरदों जों दा। नायलांदो लोगोफोर। Seriously, what the fuck are you doing? लामाया खिन्थु एकदम लामा गैयानो। जों बे जायगाखिनि फैदों, लामा गैया जायगाखिनि। सिब्रुबारि नङा, बे सिब्रुबारि जानासो समायदों लामानि कन्डिसनफोरखौ नायनानै। ओमफ्राय दा बेहाय जों दा मोनसे गारिखौसो गोसोखांबाय थादों, जिपखौसो गोसोखांबाय थादों जों दा। जोंनि गारिया एसे ग्राउन्ड क्लियारेन्सआ एसे गोजौबाबो थेवब्लाबो एसे प्रब्लेम आरोना, बारा गोजौ नङा, अन्थाइफोराव नांनो नागिरो। बे मार' एल्ट' सेल्ट'फोराथ' फैनो हानाय ना बे लामासिम। एल्ट'आथ' ससेयावनो सेल्टायाव जालांगोन बियो। लामाया गाज्रिबाबो जों खिन्थु बिराद एन्जय खालामदों दे दिनै अफर'डिं खालामनानै। फुल एक्सपिरियेन्स अफर'डिंनि बिराद इन्टारेस्टिं मोनदों। ओरैबायदि गय बागान दङ थारमाने, नायनानै बिराद मोजां मोनदों। आरो बिनि आबाद मावनायफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों। नै दा जों मादैमोननि न' मोनथारनोसै। दा जों मादैमोननि न' मोनबाय। हायद्रा जोब्बाय गारियानो। मादैला गोबां आबाद मावो। नायनाय बे हाइजें ओरैहाय दङ फान्थाव। पुरा जाखायो, बिसिना हासारनि गोनांथि गैया। ओमफ्राय आरो दङ बे जाबाय लेस्रा। बिराद जाखायो। बेनो मादैलानि न'आ। माबानि गाहायावनो थायदों। गय बागान बानायनो नागिरदों ओरै मादैमोना। बिराद माखासे गोलाव गायखाबाय, आरो गायनो दंबावो। ओमफ्राय बे जावायखानानै दोनदो। बे जाबाय 2 बोसोर जाबायनो गया। बिराद माखासे जावायनानै दोनदों, एबार गायगोननो।
आरो सायाव दङ पटल बिफां सायाव बेसेबा बुरजा गयनि फुलि नायदो गयफोरखौ बिलाइखौ जायोसै दाउफोरा बेमार जायाना जायालै ओमफ्राय मैदेर फैयो नामा दादै गोसोखांबा फैयोना दादैखौ भिडिअ लादो ओरैनो गोसोखांथि हिसाबै सम सम नुनायनि थाखाय इउटिउबाव नुगोन ओमफ्राय फैबाबो जेबो खालामा ना मैदेरा खालामनाय माने खाथियाव थांनो हाखाया नालाय थैथाफोर नांबाय उरुनांबाय खाथियाव सिरि थांबाथ' माबा मोनसे खालामनो बागो दिसो इसोरबो एख' खालामखाया खोमालै मिथिखायो खोमा खालामनायालाय न'खौथ' थैथा खालामनांबाय होनांबाय साथाम साब्रैदो लोगो नांनानै जेनेबा हारसिङै थाबायबायबा थामाफोर दामनांगोन थामाफोर दामना होबा एसे गिग्लाबायसिगोन ओरैहाय बिदि आरो बिसोरखौथ' र' होसोनो हानाय नङा होसोनो हाया मैदेरनिफ्राय आरो जेबो प्रब्लेम गैया एख' मावनो हाग्रानि मोसौफोर फैया गैयालै बेफोरबो नुथाराखै जों ओइ गोबावसै खेबसे माबा फैदोंमोनलै निकासिं ओरैहाय र' माबा गान्दा माइबा होनदोंमोनलै गान्दा ना बोसोरनैसो जाबाय बोसोरनैसो जाबाय एक निकासिं ओरै खारबोदो ओरै दैमा ओरै खारलांदो बिदि फैबाय थाया बे थांदोनो एकदम सिमला साइडथिं ओरै थांदो होनदो बेटबारि फारामथिं गान्दाया माबा हाग्रायाव हाबैफिनदो होनदोंलै होना लांदो होनदो पुलिसफोरा बारा टेनसन नाङाखै पुलिसफोरनो गामि खारबासो हारसिं खारोना मानसिखौ नुबा गियो नाङा दे ओरै एख' नङा एसे रायलाय जों दा सोलोंगासिनो दङ दिवालीनि लाफादोंमोन दादैया दुमनियाव थांदोंमोन माबोरै मोनदों सार फैनानै एकदम पुरा बिउटिफुल एन्ड नेचारेल दा बुंसै बेखौ खिथिबा मिथिखादों आरो मा फोरमायनो सानदों होनलाय आधा घन्टायाव सहैयो गाम फानगोन ना दादैखौ गाम फानगोन बा गाम फानसिगोन आधा घन्टायाव सहैयो खाथि दामा बेसेबांसो ओरैनो दामा दा 30 थाखालै किल' 30 थाखा ना ओरैनो खुस्रा खुस्रि 40बो फानो पाइकारिया किल' 30 फानो खैबार फानखो ओरैनो खनब्रैसो लांबाय माना खनब्रै माबा बुगोन दाने अखा हाबाथाय बुगोन मावाबा दिलै एसे हाया गोरान जादों मुलिफोर बायनाय जायो मुलि बिदि होआलै होनाय जाया दै बोरै होनो दा सायाव नै नायदो लोगोफोर बेसेबा बुरजा लेस्रा केमिकेल हासार गैयालासिनो बानायनाय बे पुरा अर्गेनिक हासारजों गोबोर हासारजों बानायनाय बेखौ दा दादैमोना गाबोन दुमनि बाजाराव फानलांगोन जों दा मादैमोननि बस्तिखौ बेरायनो नायनो नागिरदों बै हाजो नुहुरदोंना हाजो गाख्लायनाय गुफुरा जों मालाबा फैना बेहाय एसे एडभेन्सार खालामनो थांगोन मालाबा फैगौ ब्लगफोराव नुनो मोनगोन बे भुटाननि सिमा आरो बेसिम बेरायनो थांनो हायो ओमफ्राय इथिं इन्डिया जाहैबाय प्रसाद माथो खिखौ बाबानि खिखौ थारमाने फुजि जानायाव लगायबा हामोनो माथो फुरु जानायफोरावबो हामोनो खोनानो मोन्दों ओरैसो बे लामाखौ नुदोंना बे लामाया नायदो बे लामाखौ आं खिन्थागासिनो ओरै बे लामाया जाबाय आं नामखौ खारिला थारमाने बाबा होनना बुङो आरो बिसोरनिया बाबानि लामानो बाबा माने बुजिदो मा ओमफ्राय नै बेनि खिया जाबाय बे जाबाय बाबानि खि आरोना नै बुजिबायना माखौ होननो सानदों नै बेनो मालाय नाम खारिनो मोनानो नाम खारिबा माने बिसोरो मोनथियो आरो गाज्रि मोनो गावसोरनि नाम खारिबा बे लकेल मानसिफोरा होनदों बेनि थाखायनो नाम खारिनाय जायासै आरो जों बेरायगासिनो एसे
ओरैबायदि समायना हाजोखौ नाहरनाय जायो। ओरै लाबोनानै ओरै गिदिंजागोन दे ओरै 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 फैना ओरै फायथार अ इखि फायथार सिद्दा फायथार जायगाया एसे फिदिंनो माने डिस्टार्ब आरो बेनि थाखायनो एसे खायदा खुयदा नायनानै फिदिंनो नागिरदों जों दा थांजागोन दे फावसायनाव ओं गिदिंना जों दा न'आव थांसै नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायना माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो फैगौ ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय